BPF नि लायनो जों B टीम नाथाय जों बेयाव थानाया बयबो मिन्थियो थेवब्लाबो आं बुंफिननो लुबैदों जों बोखावनो दायाखै जों खौसे खालामनोसो दादों दिनै भारतनि जा संबिधान बे संबिजिताव जि संबिजित बेयावहाय मोनथाय होखानाय दङ जे भारताव थानाय जायखिजाया नोगोरारिफ्रानो ज' जानानैहाय राजखान्थि हान्जा गोदान दानो हायो जायखिजाया आफादफोर संगठनफोर दानानै लानो हायो बे जाबाय भारताव थानाय गासैबो मा नोगोरारिफोरनि मोनथाय स' बेनिफ्राय जोंखौ रावबो हेंथा होनो हाया बे जाबाय जोंनि फरमस्ट एन्ड नाम्बार 1 राइट एबा मोनथाय नैथियाव जाबाय माब्ला गोदान हान्जानि जोनोम जायो मानो जोनोम जायो मानो गोदान संगठन एबा आफादनि जोनोम जायो बाथ्राया ओरैबायदि रोखा जेब्ला जोंनि गेजेराव थाखानाय हान्जाफोरनि खामानिखौ रायजो राजाया सुखुवाखै जेब्ला जोंनि गेजेराव थाखानाय हान्जाफ्रा रायजो राजा लुबैनाय बादि खामानि मावनो हायाखै जेब्ला जोंनि गेजेराव थाखानाय हान्जा दोलोफ्रा रायजो राजानि हास्थायनाय बादि मोनथायफोरखौ होनो हायाखै बिथांमोननि सिमां बिथांमोननि मिजिं बिथांमोननि लुबैनाय हास्थायनायखौ जाफुंहोनो हायाखै अब्लानो बे जायगायावहाय गोदान दोलोनि जोनोम जायो आरो बेबादिहानो दिनै एपिबि नि जोनोम एपिबिआ मोनसे बिबान लानो थाखाय जोनोम जादों जों गादिनि थाखाय जोङो गोहोनि थाखाय नङा नाथाय जों हमदां हाबाय जे जों दिनै जुदि बिबान लाया होमब्ला जोंनि इयुना खोमसि जों नुहुरदों जोंनि इयुनखौ नाहरनानै माबा मोनसे खैफोद फैगासिनो दङ खैफोदा जागायजेनबाय नाथाय बियो बांसिन जालांबाय थायोब्ला जोंनि इयुन जोलैनो जों मा होलांनो हागोन दिनै जों ओंखाराब्लाबो थानो हायोसैमोन जोंहा बैसो जाबाय जोङो न' सिङाव हाबनानै थानाय बैसो जाबायमोन नाथाय जोंनि what about our young generation जोंनि इयुन जोलैनि थाखाय जोंहा जेबो बिबान गैया नामा बे बिबानखौ बानस'नो थाखाय जों दिनै ओंखारनो गोनां जादों बेनिखायनो आं बुंगोन आं बुंजेननायनिफ्राय आं जोबजासिम बे सोदोबखौ आं रिपिट खालामबाय थागोन एपिबि इज अ रेसपन्सिबिलिटि एपिबिआ मोनसे बिबान एपिबिआ मोनसे दायित्व जों रंजानो थाखाय सोरखौबा गाज्रि मोननानै सोरखौबा सुथुर साननानै जोङो बेखौहाय दायाखै नाथाय मोनसे गिदिर बिबान लानो थाखायसो जोङो एपिबि खौ जोनोम होदों आं दिनै ओरैबादि रंजानाय मोनदों जोंनि एपिबि नि थांखिया youth and women जोङो लाइमोन आरो आइजोफोरखौ थांखिनानै जोङो गुबैयै जों एपिबि नि गेजेरजों खामानि मावनो नागिरदों आरो जों दिनै नुबाय जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि बेसेबां गोख्रों दिनै जोङो youth सेल मोननो हादों लाइमोनफोरनि जोङो गांखं मोननो हादों आइजोफोरनि जोङो मोनसे स्ट्रं बिराद गोख्रों जायफ्रा डेडिकेटेड बेबादि मानसि जों दिनै मोननो हादों आरो जों सानो बे मोननै जा सेल जों दिनै दाबाय सेन्ट्रेलनि youth and women बे मोननै विंजों जोङो एपिबि खौ ओरैबायदि खारथाय होनो हागोन जोङो नखर नखर गामि गामि बयनिबो हास्थायनाय सिमांनि जोङो गुमुरखौ लानो हागोन आंहा फोथायनाय दङ आरो बिथांमोनखौ आं बेनिखाय बे सुबिदा मोननायावनो आङो आंनि गोरबोनिफ्राय आं कंग्रेचुलेसन बावो बेस्ट विशेस होयो आरो आं मिजिं खालामगोन नोंथांमोना नोंथांमोननि बेस्टनिख्रुइ बेस्ट पारफरमेन्सखौ होनो नाजागोन एपिबि नि थाखाय आरो जोंनि इयुन जोलैनि थाखाय नोंसिनि गावनि इयुननि थाखाय दिनै बिटिसि आवहाय रायजो राजाया बिकल्प नागिरनानै दङमोन अपसन नागिरनानै दङमोन जिनिस मोनसेखौ गोबाव जाब्ला आंगायखायो जों गावनि जि जोमब्लाबो नखराव बायनाय दोननानै गाव मोजां मोननानै बायनाय जिनिसखौबो जों आंगायो गोबावद्राय जायोब्ला आरो बिनि खामानिया भेलुआ गैया जालाङो जों जि जाहोनाव बेखौ बाहायदोंमोन बेखौहाय जोंनो होनो हाया जाहैयो अब्ला जोङो गोदान जिनिस लायो थ' बेबादिहाय अब्ला जों आरो मा खालामो गोदान अपसन नागिरो थ' बेबादिहाय जोंनि गेजेराव गोबां रायजो राजा दङमोन जायफ्रा अपसन नागिरनानै दङमोन जायफ्रा बिकल्प नागिरनानै दङमोन अल्टारनेटिभ नागिरनानै दङमोन आरो बेखौसो जों दिनै नामै जामै जोङो होदों जोंनि गेजेराव ओरैबायदि गोबां मानसि दङमोन जे दिनै इउपिपिएल आव थानो लुबैला बिपिएफ आवबो थानो लुबैला दा बहा थांबावनो उफाय गैया खामानि जा ताजा सोरबाया ओरैनो कंग्रेसाव हाबनानै थादों सोरबाया आपआव हाबनानै थादों सोरबाया तृणमूलाव हाबनानै थादों बायदिसिना सोरबा भिपिआइ टिपिआइफ्रावबो हाबनानै थादोंमोन मानि थाखाय जे खुनु अपसन गैया बेनिखाय जों दिनै अपसन होनो थाखाय
एबा बिकल्प अल्टारनेटिभ होनो थाखाय जोङो एपिपि खौ जोनोम होदों बेवहाय बाजानांगौ रागा जोंनांगौ इनटलारेट खालामनांगौ बिनि खुनु बाथ्रा गैया जाया डेम'क्रेसिनि बाथ्रा मिथियो सुबुंखान्थिनि बाथ्रा मिथियो बेफोरो मालाबाबो सोंखारिनाय नङा बयहाबो मावनो थाखाय मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ लानानै जोङो गिदिर बिबान मोनसे लानो थाखायसो जोङो आवगायदों जों दिनै मिन्थिगौ जे जोंनि बिटिसि आव बिटिसिआ माबायदि जोंनि गेजेराव फैनाय जोंहा सोरखार दोङो होनना बुंनो हानाया बोरै फैनाय बेयाव सोरबा लिडाराल' बेखौ लानानै फैयाखै साफ्रोमबो बे बिटिसि एरियायाव थानाय बर' नन बर' गासैबो राव हारिमु जातिनि मानसिनि सेक्रिफाइसनि गेजेरजों एस्पेसियेलि बर'नि जाफोर संगठन दङ बेफोरनि सेक्रिफाइसनि गेजेरजों आरो बर' रायजो राजानि जि सेक्रिफाइस जा नागारसारनाय बिनि गेजेरजों जों मोनदों जों बेखौ गोसोआव लाखिनाया मोजां जे 6 शेड्यूलखौ जों माबादि मोननो हायो 6 शेड्यूल जोङो दा बिटिसिआ जों 6 शेड्यूल एक्टनि सिङाव दङ जोंहा बियो 6 शेड्यूल काउन्सिल